गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङानो दङ राजथावनियाव बड'फा ब्रह्मखौ सान होनायनि थाखाय इउजि ब्रह्म मिरुखौ साबायखर बावदों। मिरु सोरखारा बर' हारिनि गेदेमा दैदेनगिरि आरो नोजोर गोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै गोदान दिल्लीनि मोनसे गोनांथार लामानि मुंखौ सोलायनो गनायथि होदों। लामाया गोदान दिल्लीनि बड'लेण्ड हाउसनि खाथियाव लाला लाजपत राय मार्गनिफ्राय कैलाश कल'निनि इउ-टार्नसिम खारो। बेखौ दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग मुङै मिथिनाय जागोन। बे लामानि सेर सेर बड'फा ब्रह्मनि मुसुखाबो गायसननाय जागोन। गोदानै मुं दोनजानाय लामानि मावख'आरि बेखेवनाया 1 मे 2025 मायथाइयाव जागायगोन। बे अक्ट'आ जुनिया गोनांथि दं मानोना बेयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बे थिरांथाखौ सिगाङाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ क'क्राझारनि दतमायाव खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुनि जथुम्मायाव फोसावदोंमोन। बे आगानखौ बर' सुबुंफोरनि मोनथाय, सिनायथि आरो जौगाथायनि फारसे बड'फा ब्रह्मनि बिहोमानि मोनसे गेदेर सनमान आरो सिनायथि महरै नायनाय जादों। आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ मिरु सोरखारखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बिथाङा बुङो दि बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि आरो सोलोंथाइ, समाज अनसाइ आरो हारिमुआरि गोहोआव बड'फा ब्रह्मनि नाजानायखौ गनायनायनि मोनसे गेदेर आगान। बेखेवनाय फोरबोआव हादोर नाङैनो गोबां बर' दैदेनगिरिफोर, मेलेमजिबिफोर आरो हारिनि सोद्रोमाफोरा बाहागो लागोन होनना मिजिंथिदों। बे आगानखौ ओनसोलारि दैदेनगिरिफोरनि मोनसे गोग्गाथाव सिनायथि महरै नायनाय जादों, जायफोरा भारतनि जौगानाय आरो समाजाव गोबां बिहोमा होदों। नैथि खौराङावनो दङ क'क्राझाराव CIT क'क्राझाराव मोननै जारिमिनारि बर' थुनलाइयारि हाबानि 50थि बोसोरसालिया फालिनाय जादों। जायगानि सुबुं अनसाइ फसंथाना सानै मुंदांखा बर' थुनलाइनि गोग्गाथाव खामानि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि अख्रां गंसे नांगौ आरो रुंसारि नीलकमल ब्रह्मनि हाग्रा गुदुनि मैनि 50थि बोसोरारि सान फालिदों। बे जर'खा हाबाफारिखौ मिरु बिरोंदामिन फसंथान CIT क'क्राझारनि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सावराय जथुम न'ब्लाङाव खुंफुंनाय जादोंमोन। हाबाफारिनि जागायजेन्नाया सानैबो गेदेमा लिरगिरिफोरनो बिबार बावनानै जादोंमोन। लिरगिरिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौ बर' थुनलाइ आरो हारिमुआव बिथांमोननि बेसेनगोसा बिहोमानि थाखायबो मान बावनाय जादोंमोन। मोनसे थुनलाइयारि जथुम खुंनाय जादोंमोन जेराव मुंदांखा फरायसंगिरि, लिरगिरि आरो हारिमुआरि सुबुंफोरा बे गांनै बिजाबनि गोनांथिनि सायाव सावरायदोंमोन। बिथांमोनहा बेनि सोमोन्दै बुंदोंमोन दि बेफोर खामानिफोरा माबोरै दासिमबो फरायगिरि आरो लिरगिरिफोरखौ थुलुंगा होयो आरो बेफोर माबोरै बर' हारिमु आरो थुनलाइनि धोनिखौ दिन्थियो। बर' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आरो साहित्य एकाडेमिनि बान्था मोनगिरि जेरै डक्टर अनजलि बसुमतारी, अनिल कुमार ब्रह्म आरो प्रफेसर इन्दिरा बर', बिथांमोनहा गावसोरनि बिबुंथिफोराव सानै लिरगिरिखौ बर' थुनलाइनि गोख्रों बिथा गायसननाय आरो बर' हारिनि हारिमुआरि सिनायथिखौ संरैखा खालामनायनि थाखाय बाख्नायदोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया सानै गेदेमा लिरगिरिफोरखौ मान होनायल' नङा, नाथाय लाइमोनफोरखौ बर' थुनलाइनि सोमोन्दै बांसिन फरायनो आरो सोलोंनो थुलुंगा होनाय। बे फालिथाइया बयखौबो बर' राव आरो थुनलाइनि उनमोनथाइखौ रैखाथि होनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिनि बागै गोसोखांहोदोंमोन। थामथि खौराङावनो दङ कच राजबंशी फरायसा आफादा दि भटार आयदायाव गिबि मन्थ्रिनि थिरांथाखौ बाख्नायदों। ST तामाननि सायाव राहा लानो नेगासिनो दं। कच राजबंशी फरायसा आफादा दि भटार टेगखौ बोखारनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावदों। कच राजबंशी फरायसा आफादा 6 एप्रिल खालि बाक्सा जिल्लानि निमुआव मोनसे खौरां मेल खुंनानै कच राजबंशी हारिनिफ्राय दि भटार सन्देहगोनां भटार मोनथायखौ बोखारनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावदोंमोन। खौरां मेलाव आक्रासुरनि मिरु नेहाथारि कापिल देव सिंहआ सुबुं समाजजों गोबां खेब सावरायनायनि उनाव बे गोनांथार आगानखौ लानायनि थाखाय गिबि मन्थ्रि साबायखर बावदोंमोन।
बिथाङा बुंदोंमोन दि केबिनेटनि थिरांथाया कच राजबंशी सुबुंफोरनि थाखाय रैखाथि आरो मिजिं लाबोदों। सिंहआ बुंदोंमोन दि राजखान्थियारि फावफान्दायनायनि जाहोनाव कच राजबंशी हारिया गोरोन्थियै दि भटार महरै लेबेल होजानायनि उनाव गोबां बोसोरनिफ्राय भुगिनांदोंमोन। बेयो बिथांमोनखौ गोबाव समसिम समाजारि आरो राजखान्थियारि जेंनानि मोगा-मोगि खालामदोंमोन। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि गिबि मन्थ्रिया 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां हारिनि गोबाव समनिफ्राय दाबि खालामबोनाय शेड्युल्ड ट्राइब (एसटि) बिमुंनि दाबिखौ नायनो खोथा होदों। बबेखानि, आफादआ हुमखि होयो दि जुदि समायखिराफोरखौ थि समाव जाफुंहोआब्ला कच राजबंशी हारिया सिरि थाया। बिथांमोनहा सोरखारखौ थाबैनो खामानि मावनो आरो हारिनि जौगानाय आरो मोनथायनि थाखाय गावनि बाथ्राखौ लाखिनो खावलायदोंमोन। ब्रैथि खौरां दङ चुराचान्दपुराव 10 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि दायनिगिरिखौ खाबाय। 4 एप्रिल खालि मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादोंमोन, जेराव सासे 10 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जादोंमोन। पुलिसआ दायनिगिरिखौ खाबाय, नाथाय दासिमबो बिथांनि सिनायथिखौ फोरमायनाय जायाखै। जाथायनि उनाव गाग्लोबजाग्रा हिनजावसाखौ जिल्ला देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। मणिपुर पुलिस आरो आइजो पुलिस थानानि मावख'गिरिफोरा गोख्रैनो नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। जम्मु मार्डार्स एस'सिएशन आ बे जाथायखौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन आरो बुंदोंमोन दि समाजआ आथिखालाव सेंग्रा-सिख्लाफोरनि थाखाय रैखाथि गैलिया। बिथांमोनहा दायनिगिरिफोरनि थाखाय गोख्रोंसिन साजा होनो दाबि खालामदोंमोन आरो सुबुंफोरखौ बेफोरबायदि दायनि बेरेखायै खौसे जानो खावलायदोंमोन। आइजो हानजाबो उन्दै गथ'सानि हेंथायै बांलांनाय दायफोरनि सायाव दुखु फोरमायदों आरो गोख्रोङै आयेनारि राहा लानो दाबि खालामदोंमोन। बेनि सिगाङाव 20 मार्च खालि चुराचान्दपुरनि लानबाद टी.डी. ब्लक रिलिफ केम्पआव सासे 9 बोसोरनि हिनजावसाखौ बिथांजोखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि सन्देह खालामनाय जादोंमोन। 5थि खौरांआव दङ गसाइगावनि तेलिपारा ट'ल गेटआव आयेन बेरेखायै ट'ल खांनाय आरो रां दाबिनायनि दायआव 4 हमजादों। आसाम पुलिस गसाइगावनि तेलिपारायाव ट'ल गेटआव आयेन बेरेखायै ट'ल खांनाय आरो रां दाबिनायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ खादों। दायनिगिरिफोरा अजद होनाय बायदियै ट्राकफोरखौ होबथागासिनो दंमोन आरो सालायगिरिफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां बुथुमगासिनो दंमोन। पुलिसनि सुलुंनि बादिब्ला हमजानाय सुबुंफोरा गुबुन रायजोनिफ्राय मुवा रोगाग्रा ट्राकफोरखौ नोजोर होदोंमोन। बिथांमोनहा सिगि-सिग खालामदोंमोन आरो गारि सालायगिरिफोरखौ रां होनो नारसिनदोंमोन, नंखाय दाबि खालामदोंमोन। ट्राकफोरा बांद्राय बेसाद लांगासिनो दंमोन, बबेखानि बिथांमोनहा गारिफोरनि जेबो मावख'आरि नायबिजिरनाय खालामाखैमोन। बेखौबो खौरां मोन्नाय जादों दि बे रां दाबिनाय नाजानायनि समाव माखासे ट्राक सालायगिरिफोरखौ देहायारि गाग्लोबनाय जादोंमोन। थाबैनो खामानि मावनानै गसाइगाव पुलिसआ अपारेसन खालामो आरो 4 दायनिगिरिफोरखौ खायो। गसाइगाव पुलिस थानायाव केस नम्बर 4825 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव उत्तर प्रदेशनि गपाल साइकियापुर, राजस्थाननि राम करण बिजरनिया आरो राजेन्द्र सिंहजों लोगोसे सासे गुबुन सिनाय मोनै सुबुं दं। पुलिसआ बुंदोंमोन दि केसनि आबुं गुदि खिथाखौ मिथिनो आरो बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं दि बे आयेन बेरेखा खामानियाव गोबां सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया। 6थि खौरांआव दङ आसामआ बाथौ हेरिटेज मिरुफोरनि थाखाय 15 कौटि रां गनायथि होदों। 300 धोरोमारि थावनिफोराव हेफाजाब होदों। 6 एप्रिल रबिबारखालि तामुलपुरनि पातालिकुशियाव खुंफुंनाय दुलाराय बाथौ महासभानि 32थि बोसोरारि जथुम्मायाव आसाम सोरखारा बर' हारिनि दोरोङारि फोथायनाय बाथौखौ जौगाहोनो आरो संरैखाथि होनो थाखाय रांखान्थियारि पेकेज फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया एक्सआव बुंदों दि गरेस्वर, चिरां आरो गरामारा एबा तेजपुराव गंथाम गाहाय बाथौ थानसालि आरो हेरिटेज सेन्टार लुनो थाखाय 15 कौटि रां राननाय जादों। शर्माया बेखौबो बुंदोंमोन दि थांनाय 2 बोसोराव गं 200 बाथौ थानसालि आरो ब्रह्म मन्दिरफोरनो साफ्रोमनोबो 5 लाख रां होनाय जादों। बे बोसोराव बे एखे बिथांखिनि सायाव आरोबाव 100 धोरोमारि थावनिफोरखौ लाफानाय जागोन। गिबि मन्थ्रिया बुंबावो दि गोदान दिल्लीयाव लुजाबाय थानाय गोदान आसाम भवन गंसे नामघर आरो
गंसे सिजौ बिफां थागोन जाय बाथौ दोरोंफोरखौ दिन्थिगोन। बे हाबाफारिखौ अल बाथौ महासभानि हेफाजाबाव खालामनाय जागोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।